खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय दासिमनि खौरांफोरा जाबाय गिबि खौराङाव दं 2026 मायथाइयाव मेट्रिक आनजाद उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरा एचएस पास इयार एबा 2026-2027 नि गेजेराव एचएस पास इयारनि थाखाय जेंना नुजाथिदों। बिटिसिनि मोननै जिल्ला चिरां आरो क'क्राझाराव जेराव दर्पणनि गेजेरजों एडमिशन एप्लाइ खालामनायाव जेंना नुजाथिदों। जाय जेंनाया रुनिकाटायाव सान्तालि आरो हाग्रा बिफानजों जानाय जाथायनि उनाव क'क्राझार आरो चिरां डिस्ट्रिक्टआव इन्टारनेट सिबिथायनि राहाखौ बन्द फोसावनाय जादों। नाथाय माब्ला इन्टारनेट सिबिथायखौ अपेन खालामफिनगोन बेयो साननो गोनां जानानै फैदों। गोबां फरायसाफोरा एबा सुबुंफोरा दुखु मोननाय फोरमायदों। जाय इन्टारनेटखौ लानानै एडमिशना अनलाइननि गेजेरजों न'आव थानानैनो गोरलैयैनो गावबा गावनि स्मार्टफननि गेजेरजों लेपटपनि गेजेरजों खालामजायोमोन। नाथाय दायो बयनिबो न'खराव वाइफाइ गैयिनि थाखाय हालाय-हाफाय जागासिनो दं। गुवाहाटीआव आर्टिफिशियेल दैबाना सोमजिदों। हरखाबै गोबां अखा हानायनि जाहोनाव गिख्रंथाव आर्टिफिशियेल दैबानानि जाहोनाव मालिगावआव सासे सिख्लाया नालायाव बोहैलांखारो होनना मिथिनो मोननाय जादों आरो बियो दाय गोमानानै दं। दासान्दि लाइमोन सिख्लाखौ नागिरनायनि हाबाफारिया सोलिगासिनो दं। स्टेट डिजास्टार रेसपन्स फर्स थामहिनबा SDRF नि हानजाफोरखौ थिसननाय जादों आरो गोमानाय सिख्लाखौ नागिरनो गोख्रों हाबा मावगासिनो दं। बेनि अनगायैबो नोगोरमानि गोबां जायगाफोराव आर्टिफिशियेल दैबाना जादों होनना खौरां मोननाय जादों। 19 एप्रिल 2026 आव हरखाब दैबानानि जाहोनाव सोमजिनाय थासारिखौ नोजोर होनानै गुवाहाटी नोगोरमानि ओनसोलाव 20 एप्रिल खालि एबा दिनै गासै सोरखारि आरो गावारि फसंथानफोर आरो फरायसालिफोरखौ बन्द फोसावनाय जादों। खुंथाया सुबुंफोरखौ सांग्राङै थानो खावलायो आरो जेबो गोनांथि गैयाब्ला बाहेराव ओंखारनायनिफ्राय गोजानाव थानोबो खावलायदों। नोगोरारिफोरखौ जायखिजाया हेफाजाबनि थाखाय जिल्ला खैफोद सामलाय अथ'रिटि DDMA नि सिङाव थानाय जिल्ला इमारजेन्सि अपारेशन सेन्टाराव जगाजग खालामनो थाखाय खावलायहरदों। बेनि थाखाय हेल्पलाइन नम्बर फोसावदों। वाट्सएप नम्बर 9365429314 नङाब्ला टल फ्रि नम्बर 1077 खौ फोसावनाय जादों। रुनिकाटायाव गिख्रंथाव थासारि सोमजिहोनायनि दायाव सा 21 दायनिगिरिखौ खाबाय। चिरां जिल्लानि रुनिकाटा हाग्रा मावख'आव गाग्लोबनायनि जाथायाव लोब्बा थानाय सा 6 सुबुंखौ फिन आरोबाव मैया हमनो हायो। जायनि जाहोनाव दासिम हमनो हानाय अनजिमाया एबा हमनो हानाय सुबुंनि अनजिमाया सा 21 जाहैबाय। बेनि सिगां शुक्रबारनि मोनायाव गिबियाव सा 15 सुबुंखौ हमनाय जादोंमोन आरो बेनि उनाव मैया आरोबाव सा 6 दायनिगिरिफोरखौ हमनो हायो। खौरां मोननाय बायदिब्ला 19 एप्रिल 2026 आव सोमजिनाय दावराव-दावसिया माहारियारि हाग्रामानि सिङाव हाग्रा हाखौ सिफायनाय जाथायजों लोब्बा थानाय सुबुंफोरनि बेरेखा राहा लानायनि उनाव जागायदोंमोन। बे दखल खालामनाय समाव सा 25 सुबुंफोरखौ हमनायनि उनावनो थासारिया दुंहाव थासारि जादोंमोन। हिंसायारि जाथाय जानाय समाव सोमावसारगिरिफोरनि मोनसे हानजाया गोबां गारिफोर आरो रुनिकाटा हाग्रा बिफाननि मावख'नि माखासे मुवा बेसादफोर सिलिंखार खालामो लोगोसे मावख'आव दोननाय गारिफोरखौ सावनानै सिलिंखार खालामदोंमोन। बेनि उनाव ओनसोलाव दासान्दि बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै रैखाथि गोख्रों खालामनाय जादों। रेपिड एक्शन फर्सनि जवानफोरखौ आयेन आरो आब्रुथिखौ लाखिनो थाखाय थिसननाय जादों। गामि ओनसोलाव क'क्राझार पुलिसआ बावखुंग्रि हाजोआव साखोन-सिखोन खालामनाय हाबाफारि लादों। मख'जाथावदि बावखुंग्रि फोरबो जोबनायनि उनाव क'क्राझार पुलिस जवानफोरा बावखुंग्रि हाजोआव साखोन-सिखोन हाबाफारि लायो। बोसोरारि बावखुंग्रि फोरबोनि समाव दावबायारिफ्रा प्लास्टिकनि बथलफोर आरो गुबुन गुबुन मुवा गारनानै थांनायनि उनाव बेफोरखौ साफा खालामनाय हाबाफारिखौ लानाय जादों आसाम पुलिसआ, जेराव पुलिस मावफारियाफोरा जायगानि मिथिंगायारि समायनाखौ लाबोफिननो थाखाय दाखोर-दालाफोरखौ बुथुमदों आरो गारदों। बे हाबाफारिनि थांखिया साखोन-सिखोन लाखिनाय आरो आबहावाखौ रैखाथि होनायनि थाखाय रायजो-राजाफोरनि गेजेराव सांग्रांथि लाबोफिननायनि एबा लाबोनायनि थांखि लादों आरो पुलिस बिबानगिरिफ्रा सुबुंफोरखौ बिबान लानानै खामानि मावनो आरो ओनसोलनि मिथिंगायारि थामोनथाखौ संरैखा खालामनो थाखाय खावलायदों। बिटिसिनि बारग' चिफ एबा आथिखालनि रायजो सभानि MP प्रमद बर'नि नखराव बैसागु बोथोरनि रंजा-बाजायै मोसानाय हाबाफारि लादों। बैसागु बोथोरनि देंखो खाम, जथा, सिफुं, सेरजा, गंगोना बायदि मिलौदो देंखोजों गोमसारदों। बारग' बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा आरो रायजो सभानि MP
प्रमद बर'नि नखराव रंजालि बैसागुखौ बरायनायजों लोगोसे गासै हारि माहारिनि मोसाखावरि बिथांमोना लोब लोब ओंखारबोनानै तामुलपुर जिल्लानि सौरागुरि गामियाव प्रमद बर'नि नखराव गाजा गोमजायै गोसो हगारसारनानै मोसाफैदों। तामुलपुर जिल्लायाव थानाय मोन 100निबो बांसिन मोसाखावरि हान्जाफोरा मैया प्रमद बर'नि नखराव बायदि बायदि रंजा बाजायै मोसादों। गोबां हान्जा मोसाखावरि बिथांमोननि गेजेराव थानानै प्रमद बर' बिथांखौबो आखाइ खबनानै मेथाइ रोजाबनायजों ग्रोम ग्रोम मोसानायखौ नुनो मोन्दों। बेजों लोगोसेनो गासै आसाम आरो BTC ओनसोलनि साफ्रोमबो सुबुं माहारिफोरनो रंजालि बैसागु बोथोरनि गोथार आरो गाहाम हामलायथिखौ बावहरदों प्रमद बर'आ। 2026 मायथाइनि बयजोंबो अनसायजानाय सावथुन फावखुंगुर रणबीर सिंहनि दुरान्दार दा रिवेंज एबा दुरान्दार 2आ मुलुगनाङारि बक्स अफिसाव मोनसे गोदान रेकर्ड खालामबाय। रिलिज जानायनि उननिफ्रायनो दासिमबो सिनेमा हलफोराव 31थि सानावबो गोबां सुबुंफोरा नायदों आरो अनसायदों। बे सावथुना दायो मुलुगनाङैनो बक्स अफिसाव 1748 कौटि रां बारबाय, जाय भारतनि 3थि पजिशन बयनिख्रुइबो बांसिन रां खामायनो हानाय भारतारि सावथुन जानो हाबाय। आदित्य दारनि दिथा जानाय दुरंधर 2आ पुष्पा 2खौ बारनानै दायो अल टाइम रेंकिं बाहुबली 2 आरो दंगल बेनि उनाव 3थि मासियाव जायगा मोननो हाबाय। दुरंधर 2आ आइजो रिजार्भेशन सोदांनाय बिल थामहिनबा 131थि एमेन्डमेन्ट बिलआ लकसभायाव पास जायैनि एबा खालामैनि उनाव बेनि सोमोन्दै गुबुन गुबुन बिथिंनिफ्राय गुबुन गुबुन सावरायनाया दासान्दि सोलिगासिनो दं। बे बिलनि फारसे 258 भट होदोंमोन आरो बेनि बेरेखायै लकसभायाव 230 भट होदोंमोन। नेम बादियै सदननि 3 बाहागोनि 2 बाहागोनि सोद्रोमाफोरनि मदद मोननायाव फेलें जानायनि उनाव NDA सोरखारा अनजिमानि गेलेनायाव जेननो गोनां जादोंमोन। फिन खेबसेबाव खुंथायाव थानाय दोलोआ आइजो गोहो होनायनि मुङाव राजखान्थियाव नांथाबनायखौ नुनो मोन्दों। सदनाव राहुल गान्धीआ बे बिलखौ लानानै जानाय दान्थे बिदान्थेयाव बाहागो लादोंमोन आरो रोखायै बुंदोंमोन दि बेयो आइजो रिजार्भेशन बिल नङा, नाथाय भारतनि राजखान्थियारि दाथायखौ सोलायनो थाखाय मोनसे गोथौ नाजानाय। बे बिलाव लकसभानि मासिफोरनि अनजिमाखौ बांहोनानै 850 खालामनो थांखि लादोंमोन। बेरेखा हान्जाया अजद होदों दि सोरखारा बे बिलखौ हिन्दी राव रायज्लायग्रा आइजोफोरा गावनि गोहोखौ गोख्रों खालामनो थांखिजों राजखान्थि थांखिनि थाखाय बाहायगासिनो दं। बे समावनो बे बिलनि सायाव पार्लियामेन्टआव सावरायबाय थानाय समावनो मिरु सोरखारा आइजो रिजार्भेशननि सायाव गोजाम आयेनखौ लाबोफिननो थाखाय मोनसे फोसावथाय फोसावदों। रुनिकाटा जाथायनि उनाव 3थि सानाव आगान होबाय चिरां आरो क'क्राझाराव इन्टारनेट सिबिथाय बन्द फोसावनाया। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव नुनो मोनगासिनो दङ रेपिड एक्शन फर्स बिफाननि गोख्रों सांग्रांथि होनाय। रुनिकाटा ओनसोलनि आदिबासि गामि फारसे रौना होलांदों गोबां RAF रैखाथि हान्जाया। मख'नो गोनांदि दासान्दि गोबां सुबुंफोरा हालाय-हाफाय जागासिनो दं इन्टारनेट बन्द एबा इन्टारनेट गैयिनि थाखाय। गुरुदेव कालिचरण ब्रह्म ट्रास्टनि बानजायनायाव गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि 167थि जोनोम सान फालिनाय आरो 8थि गुरुदेव कालिचरण ब्रह्म बान्था गथायनाय हाबाफारिखौ उदालगुरि कलेजनि अडिट'रियामाव सानसेनि हाबाफारिजों खुंफुंनाय जालांबाय आरो बे हाबाफारियाव हांख्रायजानाय आलासि महरै बाहागो लादोंमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि खोरोमदाव औवारी बिथाङा। हाबाफारियावनो आलासि महरै बाहागो लानो हाबावो दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, सुबुं फोनांजाब नेहाथारि नितु बर', उदालगुरि जिल्ला एबसुनिफ्राय फारियै आफादगिरि कर्नेलियास दैमारी, रांगिरि सानसोरां ब्रह्म, सोलोंथाइ नेहाथारि सान्थौसा बर' आरो लोगो गेलेमु नेहाथारि रोनतुंग्रि बर' बिथांमोना बाहागो लादोंमोन। 9 एप्रिलाव जानानै थांनाय बिसायख'थि खामानि मावनो थांनाय कार्बि आंलं जिल्लानि गोमाना थानाय फोरोंगिरि कर्नेलियास किन्ड'खौ जोबथारनायाव नागिरना मोनबाय। सनिबारखालि कार्बि आंलं जिल्लानि काजिरंगा खाथिनि रंमवारा हाजोआव किन्ड'खौ गोथै सह'आव मोननाय जायो। पुलिसा हाजोनि हाग्रानि गेजेराव बिनि गोथै सह'खौ जेबो गानि हालोदाव बोखांनो हायो। बे जाथाया लोगो लोगो गिखांनाय थासारि सोमजिहोदों। बेराफारसेथिं फोरोंगिरिनि नखरा दुखुजों बुंफबदों। बे जाथाया मोनसे गिखांनाय थासारि सोमजिहोदों। गुबुन गुबुन आफादफोरा बे जाथायनि सायाव दुखु मोननाय फोरमायदों आरो मोजाङै जाथायनि सायाव नायबिजिरनांगौ होनना दाबि खालामदों। मख'नो गोनांदि थांनाय 9 एप्रिल खालि
बिधानसभानि बिसायख'थिनि समाव कर्नेलियास किन्डुआ कार्बि आंलं आरो नगाव जिल्लानि सिमायाव थानाय रंमवारा ओनसोलनि 19थि सरफकातार एलपि फरायसालियाव 3थि भट सोग्रा मावख'गिरि महरै खामानि मावदोंमोन आरो बिसायख'थि बिबानखौ मावफुंनानै जेब्ला न'आव फैदोंमोन बिथाङा बेयावनो गोमादोंमोन। जेराव मिथिनो मोननाय बायदिब्ला फोरोंगिरिया बिसायख'थिनि खामानि मावबाय थानाय समाव खेबनै लोमजादोंमोन। बेनि उनाव जायगानिफ्राय हरखाबै बिथाङा गोमादोंमोन। उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो मुंख्लं परदाना दैमारि ट्रास्टनि बानजायनायाव आरो पानेरि दख'रा एबसुनि हेफाजाबजों मुंख्लं परदाना दैमारिनि 28थि मुंख्लं सानखौ सोमलिगुरि गामियाव दिनै फालिनाय जायो। हाबाफारि बादियै फुंबिलि आर'जनि उनाव आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो जिल्ला एबसुनि मानगोनां आफादगिरि कर्नेलियास दैमारि। बिथाङा मुंख्लं परदाना दैमारिनि मुसुखायाव बिबार बावजेनगिरि महरै मुंख्लं परदाना दैमारि ट्रास्टनि मानगोनां मासिगिरि बुद्धिराम बर' बिथाङा बाहागो लायो। हाबाफारियाव ओनसोलनि मेलेमजिबि, जिल्लानि बिबानगिरि आरो गासै दख'रा एबसुनि मावथि बिबानगिरि बिथांमोनाबो बाहागो लानो हायो। फारसेथिं टंला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायावबो मुंख्लं महन्त रामसियारिनि मुंख्लं सानखौ फुख्रिपारा गामियाव फालिनाय जायो। गोबां ओनसोलावनो सिखाव खावनायनि जेंनाया सानफ्रोमबो बांबोगासिनो दं। बेबादिनो मैला गारग्रा गारिनिफ्राय बेटारि खावनायनि जाथाया दुंहाव थासारि सोमजिहोदों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बायदिब्ला बिश्वनाथ जिल्लानि चटिया मजलिया फरायसालिनि लांगोनायाव नोगोर निगमनि मैला गारग्रा गारिफोरखौ लाखिना दोननाय जादोंमोन आरो रावबो गैयैनि खाबु लानानै गारिनिफ्राय सिखावा गंनै बेटारिखौ खावनानै लाङो। लोगो लोगो जाथायनि सोमोन्दै मिउनिसिपालिटि बिबानगिरिनो फोरमायहरो। बेनि अनगायैबो पार्किं थावनिनि साखाथियाव थानाय हेम्पियन मेर्क्स एकाडेमिनि CCTV केमेरायाव गासै खावनाय जाथाया सेबखांजादोंमोन। फुटेजखौ नायबिजिरनायनि उनाव पुलिसआ सानै सिखावखौ हमनो हायो। फारसेथिं चटिया पुलिस थानानि SI अनुमेचेया सिग्रोमनानै पुवामाल गामिनि थागिबि रमजान आली आरो इन्ताज आली मुंनि सानै सिखावफोरखौ हमनो हानायाव जाफुंसार जानो हायो। खोला चटियानि कर'आइनि गंसे स्क्रेप फालांगिरिनि गलानिफ्राय खावनाय मोननै बेटारिखौ बोखांनो हायो आरो दाखोर फालांगिरिजों लोगोसे सानैबो सिखावखौ जिल्ला जोबथेसालियाव दैथायहरनाय जायो होनना मिथिमोनदों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों BTC हालामनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझार तिनिआलिनि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुला फार्स्ट इयारनि थाखाय प्रि एडमिशन एबा जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननाय आरो फर्म गथायनाया दासान्दि सोलिगासिनो दङ आरो बेनि गेजेराव देग्लायनि मेट्रिक आनजादाव 100आव 75 जौखोन्दोनि गोजौआव जौखोन्दो लानानै उथ्रिसार जानो हानाय साबा फरायसा एबा बिजाथिफोरनि थाखाय आबुङै जेबो बेसेन होनाङालासे मुं थिसननो आरो फरायनो थाखाय खाबु होनाय जादों आरो बेनि अनगायैबो बोसोरै फरायसा आरो फरायसुलिफोरखौ लानानै EBS ट्रिप एबा सोलोंथायारि दावबायनायखौ लानाय जायो। मख'जाथावदि बे बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव आर्ट्स स्ट्रिमनि थाखाय आयदा हिसाबै इंलिश ML बड', पलिटिकेल साइन्स, एडुकेसन, हिस्ट्रि, इक'नमिक्स, एडभान्स बड' गासैबो आयदाखौ मोननो हागोन आरो बे सेकेन्डारि स्कुलाव इंराजि आरो बर' बिजोङा थागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सेनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै एनभायरनमेन्ट फिल्ड स्टाडि बायदिखौ लानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो बे फरायसालियाव हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101488399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।